बे बेलायावसो दिनै आंनि एलिगेसनखौ लाबाय थिगैनो दं आंनि एलिगेसनखौ आङो लिरनानैबो होदोंमोन आं जुदि गोरोन्थि मावदोंब्ला आंखौ निमाहा हो दा आंनि गोरोन्थिनि बेलायाव बिथांमोना माब्लाबाबो सानलायाखिसै सुस्रांनायनि लामा लायाखिसै दा बख'नायनि आरो बोखारनायनि थांखि बेजों थाबाय BKWSC निफ्राय मोनसे बिग ब्रेकिं निउज BKWSC आव गोदान आफाद UBPF दानायनि सायाव बर' आफादगिरि गाम्बारु मोसाहारिनि बेप्रसाद बिबुंथि UBPF आफादखौ ओरैनो दानाय जायाखै बेखौ आंनि डिफेन्सिभ आरो रायजोनि डिफेन्सिभनि थाखायसो दानाय जादों बे बाथ्राखौ BKWSC आव गोदानै दाजानाय UBPF मुंनि आफादनि आफादगिरि गाम्बारु मोसाहारि बिथाङा थारैनो BKWSC आव बिसायख'थि जायैनि सिगांनो मा सोलिमारदों आरो गाम्बारु मोसाहारिनि बे खौरांगिरि मेलखौ नायोब्ला सोंलु सिखारोदि सिगांनि आफादाव गाम्बारु मोसाहारिया डिफेन्सिभ गैयामोन नामा गावनि डिफेन्सिभनि थाखाय UBPF आफादखौ दानाय जादों होननानै बाथ्रा बुंथिदों लोगोसे रायजोनि डिफेन्सिभ एबा रायजोनि खामानि मावनोसो UBPF खौ दाफुंनाय जादों होननानै बाथ्रा बुंदों UBPF नि गाम्बारु मोसाहारि बिथाङा बिग ब्रेकिं निउज BKWSC आव गोदानै जोनोम मोननाय UBPF खौ गाम्बारु मोसाहारिनि डिफेन्सिभनि थाखायसो दानाय जादों आरो रायजोनि डिफेन्सिभनि थाखायसो दानाय जादों होननानै खौरांगिरिनि गेजेरजों रोखा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों बिदिब्ला फैदो BKWSC आव गोदानै जोनोम मोननाय UBPF आफादा माबोरै जोनोम मोनखो खौरांगिरिनि मेलनि हेफाजाबजों मोनथिना लानि खुलुमबाय निउज चेनेलसिम जों थांनाय 4 जुन 2023 गुवाहाटी नोगोरमानि बालाजी मन्दिर अडिट'रियाम हलाव जों इउनाइटेड बड' पिपुल्स फेडारेसनखौ दानाय जाबाय बिनि थांखि आरो नोजोरानो जाहैबाय गिबियावनो जों बर'फोरनि राव हारिमु थुनलाइ समाज बिथिङाव राजखान्थि बिथिङाव जौगानायनि आरो भारतारि माखासे सुजुग सुबिदा भारतनि संबिजिरनि सिङाव थानाय जायफोर सुजुग सुबिदा बेफोरखौ मोनथायनि थाखाय जोङो नारसिननाय आरो लोगोसे जोङो BTC नि बायजोआव बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल जों मोनखांनायनि उनाव बर' कसारि अट'नमास काउन्सिलनि जायफोर माखासे दैदेनगिरि जोङो सन्तुष्ट नङा गोरोबनाय मोनाखै दा बिथांमोना गावनि साननाय हनायखौल' फुलफिल खालामदों दा बेफोरबायदियावनो माखासे जोंहा इसु दङ जे गिबियावनो जाहैबाय बर' कसारि अट'नमास काउन्सिलनि हेड अफिसखौ सिमेन्ट सापरियाव गाव हारसिंनो डिसिसन लानानै मिनिस्टार बिथाङा खुंनाय आरो धेमाजियावल' 75% काउन्सिलनि डेभेलपमेन्ट फान्डखौ बाहायनाय लोगोसे काउन्सिलनि जायफोर एमप्लयि धेमाजिनिल' दासिम 9 बिथाङा गावनि डिस्ट्रिक्टनिफ्रायनो होनाय बेफोर गोबां दङ आरो बेजों लोगोसे जाहोन दं आरो बेजों लोगोसे 2020 नि 27 जानुवारियाव बर'फोरनि थामथि गोरोबथा बे गोरोबथायाव बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनिल' दंमोन एजेन्डायाव नाथाय काउन्सिल दाखांनायनि उनाव फान्डिं रां रासिंनि बाजेटनि जेबो मेनसन गैयामोन बे MOH आव दा बेफोरखौ जों बोरै लाबोनो हायो गोबां बे रोखोमनि जेंना दं आरो गोबां इसुस दं हानि जेंना दङ सोलोंथाइनि बिथिङाव दङ फारसेथिं जोंनि NDP नि केसनि दङ एक्सबिलिटि वेलफेयार ससाइटिनि बा एक्सबिलिटि वेलफेयारनि माखासे केसनि दं बिथांमोननि रिलिफ एन्ड रिहेबिलिटेसन आरो माखासे जोङो बर'फोरनि माखासे गोरों गोरा क्वालिफाइ जायफोर इउथ बिथांमोनखौ जोङो साख्रि बाख्रियाव होनांगौ बे रोखोम दासिम जों नुनो मोनदों 3rd बर' पिस एकर्ड बे एकर्डआव सिगनेटरि सासे रन्जन दैमारि दं बिथांखौ जेलाव लाखिनानै सान्तिनि एकर्ड खालामदों बेबो दुखुनांथाव बाथ्रा बिथांखौबो जाहाथे बोरैहाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ स्टेट गभर्नमेन्टआ रायलायनायनि गेजेरजों बहननो हायो बिथांनि जा दाय दस बेखौ बिथांखौ बोरैहाय मार्सि खालामनो हायो बेफोरखौ लानानै जोङो आवगायदों आरो जोंनि गेजेराव दासिम UBPF दङ बे UBPF जों दाजेनगिरि आंमोनबो सासे फाउन्डार जेनेरेल सेक्रेटारि दासिम जों नुदों दा बिथांमोननि दैदेननायाव जाखिनि खामानि मावगासिनो दं जों UBP नि जा साननाय हनाय थांखि आरो मिजिंआ थिगैनो नाथाय दानि जायफोर UBP नि दैदेनगिरि माखासे दैदेनगिरिफ्रा
पार्सियेलिटि खामानि मावदों, इम्पार्सियेल खामानि मावाखै। बेफोरबायदि गोबां दं। सरकारनि सायाव जायफोर इस्युज, काउन्सिलनि फान्डखौ जों मोननांगौ, काउन्सिलनि जेंनाफोरखौ सुस्रांनांगौ, थाबैनो भिलेज नटिफिकेसन आरो समस्ति दानाय नटिफिकेसनखौ रोखा खालामनानै इलेक्सन खुंनांगौ, बेफोरबायदि गोबां खामानि दं। दा बेफोरबायदियाव बिथांमोना सरकारजों थानानै खामानि मावफानानै बिथांमोना खामानिखौ मावफुंनो हायाखै। गोबां बिथिङाव जोङो बेफोरनि थांखियारि नोजोरखौ लानानै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल, बे काउन्सिलनि सोरजिनायनि जा बागै बेखौ खामानि मावनो थाखाय जों इउनाइटेड बड' पिपुल्स फेडारेसन, खौसेथि बर' सुबुं गौथुम होननाय बे आफादखौ सोरजिनाय जादों आरो दानाय जादों। बिसोरनि बोसोन एबा सोरनि दैदेननायाव जानो गोनां जादों? दा बोसोना जादों बे समाव बिश्वजित दैमारि, बिथाङा MP दंमोन, आरो लिडिं पार्सना जादों जोंनि मिहिनेश्वर बसुमतारी, खौसेथि बर' सुबुं आफादनि बिथाङा आफादगिरिमोन, आं लेङाइ आफादगिरिमोन। दा बै मोनसे जोंनि मिसलिड जादों। काउन्सिला जेराव जाखानाय, एकर्डआवबो फैखानाय, बा 2016आवनो जाखानायमोन एक्टआ, बे बेलायाव जोंनि ओरैनो मोनसे BJP दोलोआव जइन जाफानानै बे मोनसे ओंथि गैयै माखासे खामानि मावनाय बे रोखोम जादों आरो। दा बेनिखायनो जोङो काउन्सिलनि मानसिफ्रा बा UPFनि जायफोर सोद्रोमा, बै 9 अक्ट'बर 2021नि 2020नि 9 अक्ट'बराव जइन जाजोबदों 507। दा बै सुबुंफ्रा हाबजोबनायनि उनाव जोंनि UPFनि गासैबो दंजोबोमोन। बे समावनो UPFनि लिडारफ्रा BJP जाजोबनायनि मोनसे जारिमिन। दा बे बेलायाव बिथांमोना जयैनो, जोंबो सरकाराव दं हिसाबैब्लाबो जों बयबो BJPनि जानानै खामानि मावबाय थादोंमोन। आरो बेनिखायनो दा सरकारा BJPनि दोलोनि मानसि खाखाय बारा गोसो होयै बे बाथ्राखौ नुबाय थानो मोनदों आरो। दिनैनि समाव बर' हारिनि गांनाय उखैनायखौ जाफुंहोनोब्ला माबायदि राजखान्थि दोलोजों जोङो थानानै खामानि मावनांगौ? बे मोनसे सैथो खोथा। दा जाय सरकारा सोलिबाय थादों, दा जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाबो BJP गभर्नमेन्टजोंनो जों दाजानाय हिसाबै जोङो BJP सरकारखौनो बुंनांगोन। दा मोनसे काउन्सिलनि जौगाथायखौ नायोबा स्टेट गभर्नमेन्टनि, सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि जा सोरखार, बे सिङाव थानांगोन, नङाबा जोंनि बे मोन्थायफोरखौ मोननाय नङा। आरो बे थांखि आरो बे नोजोर सावरायनायनि गेजेरजों बे BJPनि सिङावनो BJP गभर्नमेन्ट सरकारा, काउन्सिला जोंनिया जादों, बे सैथो आरो। होमब्लासो जों जाहाथे अनसुंथाइखौ आरो जौगाथायखौ मोननो हागोन, बेफोर बाथ्रा। खायसेया बुंदों नोंथांनि गोदान आफाद दानाया आधुनिक BTC गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथांनि UPF राजखान्थि दोलोजों दाजानाय होननानै नोंथांनि गोदान आफादखौ बुंदों। बेनि सायाव मा बुंदों? बेथ' नंखाय बाथ्रा। बे सोरबा बुंनो हागौ बे मोनसे मिसलिड खालामदों जोंनि रायजो राजाफोरखौ। बे बाथ्राया सैथो नङा। आंथ' बुंखांबाय, जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला BJP सरकार, बे BJPजोंथ' हाग्रामा महिलारिया एलायन्स नङा। बे बेलायाव जों बोरै खामानि मावनो, बे मोनसे बाथ्रा। आरो बिथांजों थाङोबाथ' जों सुजुग सुबिदाखौ मोननाय नङा। जों नोजोर होदों सेन्ट्रेलावबो BJP, स्टेटआवबो BJP, आरो काउन्सिलफ्राबो दाबो BJP। दा आसामाव जेसेबां मोन 7 काउन्सिल दं, मोन 7 काउन्सिलाबो गासै BJP। 10आनो गासै मोनसे सिडुल SC मोनथाम दङ। गासै 10 काउन्सिल आरो मोनथाम अट'नमास काउन्सिला 6 सिडुलजों दाजानाय, BTC, कार्बि आंलं, डिमा हासाव, गासैबो BJP दोलोनि आन्दाराव दाजानाय आरो BJP सरकार। बेनिखायनो जौगाथायबो जादों आरो बे रोखोमैनो दासिमबो सरकारा सोलिगासिनो दं। बेहाय जोङो सोरबा गुबुन पार्टिजों थानानै खामानि मावनायखौ जों नाजायाखै। जों बेनिखायनो जोङो UPFखौ दाब्लाबो UPFआ मोनसे डेम'क्रेटिक अर्गेनाइजेसन, बे आवाज होगोन मा मावदों मा मावाखै बेखौ जोङो नारसिनबाय थागोन। सरकारनि बेरेखाबो जों खामानि मावा, जों नारसिनगोन खामानि जानांगौ, बे रोखोम बाथ्रा। आरो बेफोर थांखिजोंनो जों दानाय जादों आरो। कसारि काउन्सिलनि दानि रां बावजाया फैनाय रांफोरा माबायदि खामानियाव बाहायजादों होननानै नोंथाङा? बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जा बाजेट 2020-21आव 13.5 करोड़ दंमोन।
बे समाव जों 14सा मेम्बाराव 50 लाख राननानै खामानि मावदोंमोन बाखि आद्रा थानायखौ चिफ एक्जिकिउटिभ मेम्बारा गासिबो गाव खामानि मावजोबदों बाहाय माखासे बाहाय बे समाव बांसिन धेमाजियाव मावदों बे खोथा आरो दानि 2023-24 22-23 नि जा बाजेट 13.5 crore बेहाय 36 कनस्टिट्युएन्सि मोनसेनि एगेन्स्टै 15 लाखसल' होदों बाखि 36 कनस्टिट्युएन्सियाव 15 लाख गासै 5.4 crore 40 लाख बेल' जादों ओमफ्राय बाखिखौ चिफ एक्जिकिउटिभ मेम्बारा गावनो हारसिं बाहायजोबदों आरो बाहाय जों नुदों बाहाय बांसिन धेमाजियावनो बाहायनाय दा बाहाय बे बेलायाव धेमाजिनि रायजो राजाफ्रा बिथाङा जा स्किम आरो प्रजेक्ट मा मावदों नोजोर होनो हागोन बे आरोखि बे रोखा बे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा आंनि थाखाय बिथांनि गोसोआव मा हमनानै दं साननानै दं बेखौ मिथिया जों ज'नो आवगायबोबाय आफाद दाबाय काउन्सिल मोनबाय काउन्सिल मोनखांनायाव दिनै बोसोरसे खावसे जोङो ज' थाबाय बे बेलायावसो दिनै आंनि एलिगेसनखौ लाबाय थिगैनो दं आंनि एलिगेसनखौ आङो लिरनानैबो होदोंमोन आं जुदि गोरोन्थि मावदोंब्ला आंखौ निमाहा हो दा आंनि गोरोन्थिनि बेलायाव बिथांमोना माब्लाबाबो सानलायाखिसै सुस्रांनायनि लामा लायाखिसै दा बख'नायनि आरो बोखारनायनि थांखि बेजों थाबाय 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519559 आव थोंजों सुला लानो हागोन